आंनि नामा गान्दा बरो। आं जाथिनि थाखाय जिउ बाउसोमनाय आं दाख्लैसो जेलनिफ्राय न'आव गबोदों। जोंहा बावैसो साननि गेजेराव जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनाय एक्स एनडिएफबि जोंहा गान्दा बर'आ दिनै गोबां बाथ्रा फोरमायदों। सिंनि बाथ्रा मा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। दिनै हारिनि थाखाय जुजिहैनायाव आखायाव हाथियार लानानै बिथांमोना सोमावसारहैनाय समाव बिथांमोना आर्मिफोरजों माबायदि मोगा मोगि जादोंमोन, लोगोसे आर्मिफोरजों हमजानानै बुग्लिसे बुजानानै बोरै इनकाउन्टार खालामनो नागिरनायनिफ्राय बोरै बारग'दोंमोन जोंहा गान्दा बर'आ बिनि बिसय गुवारै जोंनो बेखेवनानै होदों रायजोफोर। अब्ला आंनि टपिकखौ गोलाव खालामाजासे जोंहा गान्दा बर'आ गावनि जिउनि जारिमिन आरो लोगोसे एनडिएफबिफोरनि फुल हिस्टरि मा फोरमायखो नोंथांमोना नायलांदो। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। आंनि नामा गान्दा बरो। आं जाथिनि थाखाय जिउ बाउसोमनाय आं दाख्लैसो जेलनिफ्राय न'आव गबोदों। आंनाव दा जेबो गैया। सिखोनाजार हाग्रायावनो जिउखौ खुंबोदोंमोन। अखा बांखा लुवार आरो बाहाय जों गोबाव सम जोंल' नङा गोबां आफादनि मानसियानो जों बै हाजो गावलाबनायसिम हाजो गावलाबनायावबो थायो, सिखोना जाहारावबो थायो। सिखोना जाहारा मोनसे समाव ओरैबायदिमोन, सिखोना जाहाराव माने गिलु बालु दहम दहम बार बारब्रबनाय अखा हाब्रबनाय बेबायदि जायोमोन। ओमफ्राय गुबुनावथ' बिदि जायामोन। दा आङो जोबथेसालिनिफ्राय फैनानै जोबोद मोजां मोनदों मोनफैफिननानै। बे माबायावनोहाय सिखोना जाहार हाग्रा 5 नाम्बार माबायावहाय आर्मिफोरा आंखौ हमनो मोनदोंमोन। ओमफ्राय आर्मिफ्रा 10 जनमोन, आं हारसिङैमोन। बे बिथांमोनहा हरखाबै आंखौ हमनो मोनदों। हमनो मोननानै आंनि गामसाजों आखाइखौ खाख्रबदों आरोखि। खाख्रबनानै गस्ला गेन्जि गांसे दंमोन। ओमफ्राय आंखौ ओरैबायदि बुग्लिबाय, बुग्लिनानै माने खोमा थोमा खोनाला बेबायदि जालांबाय आरोखि। ओमफ्राय उनावहाय मोनसे जायगायाव आंखौ गावथारनो लांदोंमोन बिथांमोनहा। नाथाय बिसोरो हादिया आंखौ। आखाइ थोंसेयाव आंखौ साब्रै हमनानै बिसोरो आखाइ खाख्रबैनो बुलायनानै आङो खारग'नाय जाबाय। बिसोरनि आखाइया सासे आर्मिना आखाइया गावदों, सासेना बायदों आरोखि। बियो आर्मिया गोजाननि नङामोन, बे पार्कआव केम्पआवनो थायोमोन बिथांमोनहा। आरो आङो बिनिफ्राय एकदम बुलायनानै नङाबा बिदिनो आंनि जिउआ दिनैसिम थानाय नङामोन। बेनि उनाव आङो एखेबारे हाग्रा खारनानै बै जेथिया 6 सादाना दानगोदानमोन आरोखि। हाग्रा एवस्रांगोदानमोन, न' गंसेबो गैयामोन। दा गामि जाजोब्बायनो, आं थांनो मोनाखै। दा बेफोर जायगायाव जों थायोमोन, गोबां आफादनि मानसिफोर थायोमोन। गोबां जोंनि एनडिएफबिआ बाहायनो जिउ खुङोमोन। दा बेफोरबायदि जायगायाव आं थांनो मोनगासिनो दं। टाइम मोनैखाय आं थांनो मोनाखै। थेवब्लाबो आं नैबे लामा ससेसिम फैनायाव आं बिराद गोजोननाय मोन्दों। दाबो बिफां लाइफाङा स्ट्रङैनो दङ, गोजोननाय मोन्दों आरो बिरादनो। आरो बेबायदिनो हाग्रा बंग्राया थाबाय थायोबा बेफोरो जोंनिनो सम्पति। रावबो जेबो दा खालामथों, राव जेनेबा सोरबा दाउसिन दाउलाफोरखौ खहा दा खालामथों, मोख्राफोरखौ दा गावथों, आरो बेबायदिनो दंफां लाइफांफोरखौ दा दानफायथों। बेयावनाव जोंनि बर'लेण्डनि सम्पति रावनिबो सम्पति नङा। बेफोरो जुदि थायोब्ला जोंहा मानसिनि देहानि अक्सिजेन मोनो। दा बिफां लाइफां गैयाब्ला अक्सिजेनबो मोननाय नङा, जोङो बेमार आजार जानानै थैलांगोन। 3 नाम्बार होनो 3 नाम्बार दालां, गोदो दंफांनि दालांमोन, दा आरसिसि कालभार्ट जाबाय। बेहाय गोदो 96नि सिगाङाव बेखौ बम होदोंमोन सोरबा, बिराद गाज्रिमोन। दा बिराद मोजां जाबाय। ओमफ्राय जों दा बेरायनो फैदों दिग्लिनि एसे साहाजों। दा माखासे जिउ जारिमिनखौ नैबे दिग्लि हाग्रायाव लामायाव माखासे फोरमायनो लुबैदोंमोन। दा नैबेथिंजाय सिखोना जाहार नैबे हाग्राया, ओमफ्राय नैबेथिंजाय लेंसन, बेहाय बर' माखासे दङ, आदिबासि माखासे दङ। आरो नैबेथिंजाय सिखोना जाहारथिंजाय माने दा बर्थमान बिथिंजाय खुनु हादान दानथ'वाखै। दा बै जाहारबारि एरियायावल' माने दा बर'फोर दङ। दा बिथिंजाय हाग्राया आबुङैनो दं, जोबोद समायना, बिराद गोजोननाय मोन्दों हाग्राखौ लोगो मोनफैफिननानै। बिराद स्रं दंफां लाइफां हनै गोथांनो ओरैबो हाग्रा बंग्राया बेबायदिनो थायोब्ला
मै अमा दाउसिन दाउलाया जोबोद मोजां मोनगोन मानसियाबो अक्सिजेन बार मोनगोन बेनि थाखायनो बिराद नायनो लुगैना फैथारबाय जों दाबो सिङाव हाबनो हायाखै सरलपारायाव जोङो दिग्लिनि एसे साहाना दङ 3 नाम्बार दालाङावहाय नैबे सोनाबनि सिखोनाजार हाग्रायाव जों थायोमोन आरोखि गोदोहाय बै ससे थांबावब्ला सात लामा मोननोसै बे सात लामाजोंनो ओरै जोंनि माखासे आफादनि मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामोमोन आरो बे सात लामाखौ ओरै सानजा सोनाबहा थाङोब्ला बाहाय मोनसे साम'खा भान्दार होननाय लोगो मोनो बाहायनो आरो बिनि साम'खा भान्दारनि एसे माबा फैबावोबा सिखोना जोहोलावनि मोनसे फुख्रि आरो बांकार लोगो मोनफैगोन बाहाय जोबोद मोजां बाहाय बिसिम थांनो हायाखै जों थांनो नंगासिनो दङ टाइमानो मोनाखै ओमफ्रायहाय बिराद गुवार बियो बेनिफ्राय खमसे खम माबासिम सोरमोंगासिम बे दिग्लिनिफ्राय हाग्राया जेबो जायाखै दाबो मोजाङैनो दंजोबो दिनै फैनानै आंनि गोसोआ आनन्द माबा मोनदों आरोखि गोसोखौ खुसि मोनदों आरोखि ओमफ्राय सिगाङावहाय दंफां लाइफाङा बांसिन दंमोन साल दंफां गोबां सिदा दंफां दङमोन दा सिदा दंफां साल दंफांखौ नुनो थाङोब्ला दा हनै आं नुफैबाय थाइलाद' बिफां मा होनो खोदोम बिफां ओमफ्राय सुम्लि दंफां नुदों गोदोहाय साल दंफां दंमोन बेफोर दंफांफोरखौ जों दानिया नुनो मोनलिया दानि बोथोरा खोलि जुग जालांबाय दा हनै बिफां लाइफांनि महराबो सोलायलांबाय गोदोहाय साल दंफांनि महर मुस्रिया दस्रामोन दा साल गैलिया गुबुन आवखा दंफां जाजोब्बाय साल दंफांफ्रा थायोबा गोजोननाय मोनगौमोन दा बेफोरो बहा गोमालांजोबखो मोनथिनो मोनला आरोखि जोंहा गान्दा बर'आ जोबथेसालियाव 10 बोसोरनिबो बारा जोबथेसालियाव जोबजानानै बिथांनि न'खर ना आखायाव रां रुफा थाइसेबो रां रुफा गैया आरो जेबो मावनो हानाय आंनाव गोहो गैलिया होननानै दिनै गान्दा बर'आ बुंदोंमोन नङा होनब्ला हारिनि थाखायनो बिथांमोना सोमावसारदों अब्ला बोरै आखायाव सम्पति फैनो नङा होनब्ला दा बै सम्पतिखौ जोंहा सरकारा होनांगौ एसे एनै अनसुंथाइफोरखौ जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि अनसुंथाइखौ मोननानै जाहाथे न'खरखौ मोजाङै खुंलांनो हायो बिनि थाखाय रां होनांगौ बा अनसुंथाइ होनांगौ जिखुनु सरकारानो फैया मानो जोंहा दा दसे UPPL सरकाराव दङ स' बिथांमोना गान्दा बर'मोन बायदिनो माबा मोनसे अनसुंथाइखौ होनांगौ होननानै आं सानो दा अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे गान्दा बर'नि बुंनाय बिबुंथिखौ मा बुजिनो मोनखो नोंथांमोना दायो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जे नोंथांमोननि साबस्क्राइब आरो लाइकआनो आंखौ गोसो दुंहोयो रायजोफोर स' बिनिखायनो लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय